고래고래 낯선에 달리는 거야. 할렐루야 예수. 할렐루야 그 예수. 할렐루야 예수. 할렐루야 예수. 가만히 있는 예수. 가만히 있는 그 예수. 우리 지금 전에 이제 가만히 만나니 가까이. 가만히 있는 예수. 가만히 있는 예수. 가만히 있는 예수. 가만히 있는 너무 아파놓고 한마디는 것처럼 apa Isa sangat ini Prabhu nengi patroni thongana ji Prabhu apa nang sara gausang kau Christmas lain dari be masih kiri thai nai kulana nai Prabhu jeng be nukrok phaibai are jeng Prabhu apa dari be adani jibon ko lana nai be adani bemar ajar ko lana nai Prabhu jeng nang khanthabai Prabhu jeng ha kiri thai nai do मानोब्ला प्रभु आफानि बाथ्राया बुंदों जायफोरा नोंखौ फोथायो फोथायनानै बिसोर साफ्रोमबोनि बिनायाव मावसोनो हाग्रा बोलोग्रा प्रभु आफा दिनै बे गेदेर फोथायनायखौ लानानै जों आर'ज खालामदों प्रभु आफा जों आदानि मोदोमाव जि नुनो मोननाय बेमार प्रभु आफा इसोर जोंनि बिनायखौ नों नाजावनानै प्रभु बिनि सोखाजानायनि राहा लामाखौ नों होनायनि थाखाय बे आदाखौ हेलिं खालामनायनि थाखाय नोंखौ गोबां हामबायसै जिसु आफा इसोर गासैबो नोंनि हिसाबै प्रभु जोबथारनायाव नोंनो आर'ज खालामनानै बे आदानि जिबननि आफा जेब्ला जों सबनि जिबनखौ नायदों प्रभु आफा बिथाङाबो गोबां प्रभु साय सम्पति गोमादों फिसा फिसौफोर थैस' जोबजादों गोबां प्रभु आफा दिनै मोदोमाव गारायफोरखौ लानानै बियो सैनांदों प्रभु आफा अब्लाबो बियो प्रभु माब्लाबाबो नोंखौ फोथायनायनिफ्राय उनसनाखै प्रभु नोंखौ फोथायनायनिफ्राय बियो गोजान जायाखै बियो गावनि खुगाफोरजों नोंखौ दुसियाखै नोंनि सिगाङाव पाप मावाखै प्रभु आफा बे आदानि जिबननि थाखायबो आर'ज खालामदों जाहाथे प्रभु आफा बियो गासैबो जाथायफोरखौ लानानै गासैबो बे अबस्थाफोरखौ लानानै नोंनि इच्छा बायदिनो प्रभु नोंखौ फोथायदों प्रभु जबा दिनै जोबथारनायाव जेरैबायदि प्रभु नोंनि अननायखौ मोनफिननानै जोबनो गैयै धोन सम्पतिफोर जोबनो गैयै बेबायदि गुबुन गुबुन बेबायदि साय सम्पतिफोरखौ मोनफिनदोंमोन नांगौफोरखौ प्रभु डाबल बेबायदि आफा नोंनिफ्राय मोनफिनदोंमोन आफा इसोर बे आदानि जिबनावबो बे न'खरावबो आफा नों बेबायदि बे गिदिर सोखाजानायजों लोगोसे गासैबो नांगौफोरखौ आफा नों आदानि जिबनाव आरो बे न'खराव हामबायसै दिनै गेदेर आशीर्बाद आरो बे समखौ लानानै गालांनानै जों गुबुन फारसे आफाजों साफ्रोमबो आरो बे थालांनाय न'खरनि साफ्रोमबोनि जिबनावबो आफानि गोजोननाय सान्थिखौ नुनो मोनदों हामबायसै प्रभु हामबायसै गोथारसै जिसु ख्रिस्ट'नि मुं बिबार आमेन आमेन